मेट्रिक आनजाद आरो हायर सेकेन्डारि आनजाद होगिरि फरायसा बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय फाइनेल एग्जामनि गोजोनथाव खौरां। 2026 मायथाइनि मेट्रिक फाइनेल आरो हायर सेकेन्डारि फाइनेल आनजादा फैगौ फेब्रुवारि दानाव जागोन आरो बेनि रुटिनखौ दिनै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होबाय। हेल' लोगोफोर, आं निकु आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। 2026 मायथाइनि खुंजानो गोनां मेट्रिक एग्जाम आरो हायर सेकेन्डारि फाइनेल एग्जामनि खालारखौ दिनै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होबाय। रुटिन बिलाइयाव फोरमायनाय बायदियै मेट्रिक एग्जामा जागोन फेब्रुवारि दाननि 10 खालारनिफ्राय आरो हायर सेकेन्डारि फाइनेल एग्जामा जागोन 11 फेब्रुवारि 2026 खालारनिफ्राय। जुदि फरायसा बिथांमोना बेनि रुटिन बिलाइखौ नांगौब्ला सेबा आरो एएसएफनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै डाउनलड खालामनानै लानो हागोन, नङाब्ला आंनि आपडेट बड'लेण्ड फेसबुक पेजआव थांनानै बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामनानै होदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो दाबावगारदो।